नोंखोरो आलाय सिलाय खालामनो हादै आङो बिदलगोन नोंखोरो माबा मानो जि जुगाव खालामबाय थानाय दंमोन आं मिथिबाय आङो माबा मोनसे खोन्थादों गथ'फोरा दिमानानै खायबा दङ अबावबा मोनसे बवासि राङापारायावनो दिमासिना खालामबाय गोमानानै गथ'फोरा माबा मोनसे खालामदोंमोन लांनानै गथ'फोरखौ खावनानै सिगाङाव खम लानानै नागिरना लानो हायो नोंखोरो आलाय सिलाय खालामनो हादै आङो बिदलगोन नोंखोरो माबा मानो जि जुगाव खालामबाय थानाय दंमोन आं मिथिबाय आङो माबा मोनसे खोन्थादों गथ'फोरा दिमानानै खायबा दङ अबावबा मोनसे बवासि राङापारायावनो दिमासिना खालामबाय गोमानानै गथ'फोरा माबा मोनसे खालामदोंमोन लांनानै गथ'फोरखौ खावनानै सिगाङाव खम लानानै नागिरना लानो मिथिगौ गथ'फोरा दिमाना दङ होननानै आं बायदियाव नोंखौ खोन्थामानो होलाबाय गथ'फोरा माबा मोनसे खालामदोंमोन टपरियाव बबनानै थाबाय मानसिया गथ' थानै गथ'फोरा माबा मोनसे गिदिरबो खालामदोंमोन जों खफ्रियाव लबना खाथि खालामनो थाखाय आं बायदि मोनाखै मोजां मोननाया हानि खाखायखौ बुंनो लादोंमोन जानो हागौ खालामनो लादोंमोन गथ'फोरा जि बे खफ्रियाव बबनानै खाथि खालामनानै गथ'फोरा माखासे मोनसे खालामदोंमोन गथ'फोर खालामनो थाखाय आं नोंखौ बुंबाय आङो बिमा बिफाखौ खामानिखौ बिराद अख्रा मानिया बाख्राखौनो खोन्थानानै होदोंमोन बेबायदि गथ'फोरखौ खामानि लानो जानो हागौ सानफ्रामबो मोजां मोननायनि सिगां अर्डार खम लादों होनबा गथ'फोरा दिमानानै खाथि खालामनाय कफिखौ बबोनानै खाथि खालामदोंमोन आं बुंदोंमोन बेबायदि खामानिखौ खेलाबनानै जानो हागौ मोनला नोङा बिमा बिफाया मा मिथिगौ बे गथ'फोरसो दिमादो होननानै बुंदों मिथिबाय कफ्रियाव बबोनानै खम मिथियाखै बेबायदि खालामनानै जानो हागौ बिदुरखौ सानफ्रामबो मोनसे खालामनानै जानो हागौबा नागिरना बिदुरखौ मानसिफ्रा बयबो बिराद नायबाय गथ'फोरजों दिमादो होनना नायदों मानसिफोरा आं नोंखोरनि बिदलखौ नायबाय खानो होदोंमोन मा नाया नोंखोरो आङो नोंखोरबाय थाखाय आङो बिदलखौ मा खालामनो आगारदोंमोन नायदों नायना लानो होदोंमोन नोंखोरबायदिखौ आङो सानफ्रामबो मोजां मोननाय सिगाङाव आं गथ'फोरजों दिमादो होननानै सिगाङाव ओरैनो खफ्रि बबोनानै खारसे गथ'फोरा खारसे गथ' खारसे फिसाला खारसे फिसाजों बिदिनो गोबांसे बाहागो लानानै सिगाङाव आं सानफ्रामबो नायनो होदोंमोननो बिदलखौ नोंखौ सानफ्रामबो नायाबा मानो नाया नोंखोरो आं सानफ्रामबो मोजां होनदों बुद्धिबाबो बाख्राखौनो खुलुमबाय आं बायदि खोन्था मानो बुंदों मिथिबाय खुलुमबाय